आंनि फिसाखौ बियो लोमजादों नालाय ओमफ्राय नों लोमजानायखाय नों थाबायनो हानाय नङा मा आङो फिसौखौ स्कुलाव लायनांगौ बिफाया गसाइगाव थांदों नोंसोरो थाथ'दो दे आमा नों बे मेगिखौ जादो नों थाथ'दो बावनो आं दान फैफिनगोन आं अनला सौहैनो थांदों आरो ओमफ्राय अनला सौनानै बेबो आंनाव गय बिदोंमोन ओमफ्राय बे गयखौ आङो गय जाग्रायानो गैलेहाय थांबाय गयानो गैया रावबो जाया होननानै गय गैला होनना बे मास्टारानो गय जानो बिदों ओमफ्राय गय जाग्रायानो थांबाय गय गैला होननानै गय गैया होननानै ओमफ्राय आं खयथासिम जाखोमोनथाय माबा 10थानि सिगां थांदों आरोखि बियो 9:30सिमाव थांदों 9:30 बिदियाव थांदों दा ओमफ्राय दाना आङो हाखु दाखु अनला संनो थांबाय ओमफ्राय आंनि गोसोआवबो खिंफोर फैगारबाय माबा मास्टारफ्रा ओरैनो बिदि खालायो बिदिखौ आं थालनो बोरैबासो मोनलायलांहाय होननानै हाखु दाखु अनखौ सौनानै होद आं थांसैहाय आंहा फिसौ लायनांगौ होननानै बे सि दाग्राखौबो बिदि होननानै फैबाय आं फैब्ला बियो मिगि जानानै मोदोम थोर मावनानै गाबनानै होनबाय फायखाना बारान्दायाव गाग्रायाव जिरायनानै आमा आंखौ मास्टारा न'आव सोनानै जिनाहारि खालामदों बिदि खालामदों आमा होनबाय ओमफ्राय हाब बिदिसो साला मास्टार जानानै बिदिसो बियो राग जोंनानै आङो अनलाखौ दोननानै नागिरबाय फै आं गैया ओमफ्राय नै बेयाव मोनहैबाय आङो रायबाय आं बुबाय आरोखि आङो ओमफ्राय नों मानो बिदि खालामनांगौ आंनि फिसाखौ होननानै ओमफ्राय दाना बिदि होनबा बियो नङा जाबाय मा नङाबा मानो आंनि फिसा खिथाखो जाम्बिसो बियो होननानै ओमफ्राय दाना आंनि फिसानाव सोंबावबाय आं नोंगौ खेबनै बावसैनो ओमफ्राय दस्रा न'खरनि मानसियावबो खिथाहैदोंनो मास्टारा बिदि आंखौ खालायबाय थाफैयो बुंबाय थाफैयो ओमफ्राय आंखौहाय बियो जिनाहारिबो खालामो बिदि लंपेन्ट खुनानैबो आंखौ बिदि गावनिखौ देखायो होननानै बुंबायनो ओमफ्राय दाना बिसोर दहाय खिथाजोब्बाय आरोखि आंनो नै आयै दाखालिनिफ्रायनो बियो होननानै ओमफ्य फिसायाबो दहाय खिथाबाय खेबनैसै होननानै हाब बिदिसो होननानै ओमफ्राय मानसियाथ' लोमजागासिनो दङ ओंखायनो आङो साला बिदि लोमजानायाव आरो बिदिसो खालायफैबावबाय होननानै आं राग जोंनानै बेखौ दहाय फंसे खरआव सौफैदों आङो दखानावहाय रागा जोंनानै बेबादि जादों आरोखि दा बिनिखायनो बिनि माबाखौ आंनो नांफिनगौ आंनि लुबैनाया बेनो बेखौ जेलाव लांनानै आङो फासिनि राय होगोन आं फासिसो बेखौ होनो डिमान्ड खालायगोन आंनि बुंनांगौआ बेनो आरो आंनि फिसाया खिजानबा मोनसे खोथा जाम्बिसो बियो जेबो रोङा जाम्बिखायनो बेखौ सिमोन थांनायाव गलांबायमोन आङो देग्लाय बाव फरायबावथ'थो आमा नोंजों सोर थांफानो नों हारसिंबो थांनो रोङा होननानै आङो मास्टारखौ खावलायनानै आं बावनो दोनफिनदों आरो ओमफ्राय नै दाखालिसो हाबफैफिनदोंमोन हाबथ'खायाखैमोनबो ओमफ्राय बे हाबफैफिननायावनो बियो बिदि खालायबाय आरो बियो ओमफ्राय जोंबो मोजां ना मोजां बिदि गाज्रि होननानै सोर सानो मानसिनि न'आव मानसि थाङो आंहाबो बिदिनो जानाय लोंनाय बिदिनो एखमबा गय होयो ओमफ्राय दाखालिबो बे फिसाखौनो थांनाव औ थांबाय थायो मबाइल सार्ज होनो होननानै थाङो ओमफ्राय एखमबा दाखालि बिदिनो गय लायथां सिगारेट लायथां होनना लोमजानायखौनो गय सिगारेट लायनो थांहोबाय ओमफ्राय थाङा मा आं दा हैगोन लायना होफैथां होननानै ओमफ्राय बिफा हैबाय बिदि खालायदों दाखालिबो ओमफ्राय आङो मानसिखौ मोजां नालाय मोजां सानबाय आं बिदि जाबावगोन आं सानाखैमोन आरोखि दाथ' बियो बिदिसो खालायबाय आं बिराद दुखु मोनदों आरो एफा उन्दै मानसिखौ गावनिनो फिसा बिबथै बलेथै गावनि फिसा बेबादि खालायना बिराद बुहुल जादों बेनो बिराद बुहुल जादों बेनो आंनि बुंनांगौआ बेखौथ' माने ओइदिनखालि जोंनाथ' फरिखाया 9 रिंगानिफ्राय जायो नालाय ओमफ्राय फरिखायाथ' सोलिगासिनो दंमोन आं सानदों बे मानसिया माने दखानबो खाथि नालाय जोंनिया फरिखायाव बिदिनो कुइसन हेरि राननानै बियो माने गय जाहैदों बा बाहेराफ्राव थांदों नामा आं बेखिनिखौ सानदोंमोन आरो ओमफ्राय दानिया फरिखा सोलिगासिनो दं आंबो फरिखा हलावनो दङ ओमफ्राय दसे थाहैबाय बियो थानानै ओमफ्राय एसे गोबाव जाबाय आरो जानानै ओमफ्राय फैफिनबाय फैनानै ओमफ्राय दानिया आरो ओरैहाय दखानाव थांफिनबावलायबाय बियो फरिखा हलाव फैनानै ओमफ्राय फैनानै दानिया बे दखानाव थाङोब्ला सासे बे नावमि होननायनि माबाया बिमाया आरो आंनि गथ'खौ बेबादि खालामबोदों इनाय आखु दिन्थिनानै आं बे मास्टारखौ नागारा होननानै बियो दखाननिफ्राय होनानै लाबोबाय आरो आं होमब्लासो आसरित मोनबाय सोमोनांबाय माब्रै बेबादि जाखो आं सानबाय माने बे दखानाव गय जाहैदोंमोन बेबादिसो सानदोंमोन आं सिगाङावनो होमब्ला बियो गथ'नि बिमा फैब्लासो गयखौ जाहैदों आरो बेखिनियानो ओमफ्राय दानिया बे गथ'आथ' माने क्लास 5आव फरायखानाय नालाय बे गथ'आ माने नोरजिया गथ' ओमफ्राय बियो समबार ओमफ्राय मंगलबारावबो फैनो हाखायाखैमोन आरो ओइदिनखालिबो फैनो हायाखैमोन आंथ' बेबादि आखुनि होननानैबो मिथियामोन सानाखैबोमोन जे बेयो फोरोंगिरिया जे नोंनि स्कुलावहाय फोरोंफैबाय थायो बे पार्मानेन्ट टिचार्स ना ओरैनो टिउटर हिसाबै लाबोनाय जादोंमोन टिउटर हिसाबैसो बेखौ माने ब्लकनिफ्राय हरथ'खादोंमोन आरो पार्मानेन्टबो नङा बियो दा
आंहाथ' उसुबिदा जानोसै माने गथ'फ्रा गोबां दुस्थ' माने 45 46 बे रोखोम दङ ओमफ्राय क थाखोनिखौ लायोबा 50 जनसिम स्टुडेन्ट दं आरो ओमफ्राय दा आं हारसिङै फोरोंनांगौआ गोबां समस्या जानोसै आंनो जिखुनु जाया टिउटरनिफ्रायबाबो आंनो सासे गुबुन फोरोंगिरिखौ हरफिननांगौबा मोनफिननांगौ आं बेखिनिखौबो लुबैदों आरो आंनि डिमान्डआ बेनो जे एसिस्टेन्ट टिचार्स हिसाबै बे मोनसे गाज्रि रोखोमनि सासे लम्पटआनो बुंनांसिगोन बे खामानिखौ मावबाय दा नोंथाङा लोगो फोरोंगिरि हिसाबै बेनि सायाव मा बुंगोन बेथ' गाव जेरै मावदों बे मावनायनि फिथाइखौ बियो मोनगोन जेन'बा आयेन बादिसो थांगोन आंथ' माथो खालामनो हानाय बेयो मा होनदोंमोन उनाव हनै प्रुफआबो मोनबायब्ला जोंथ' बेबादिबो सानाखैमोन आंबो बेबादि आरो माब्लाबाबो बेबादि आखुनि होननानै आङो मिथिफेराखैमोन आं जेब्ला बे खबरखौ मोनदों होमब्लासो आङो आसरित सोमोनांदों आं लाजिनायानो मा जाखो होननानै आं गावखौनो गाव एखे जेबो बुंनो हायि बादि मोनखादों आरो दा बे जे जाथाया जादों सत्ति घटना बियो दासिमाव आङो बिथांनि बे थानाफ्राव आंनो थांलाय फैलाय खालामगासिनो दङ खिन्थु बियो गोबाव सम मिथ्या खोथा होनदोंमोन गावनो दा सत्यखौ बुंना लानांबाय दा मेडिकेलाव मोननानै दा जोंनो बे फरायसालियाव जोंहा ओरैनो फोरोंगुरु नांगौमोन खिन्थु बेबायदि आखल मावनायखौ जों कमिटिया बेखौ जोङो नाजावना लानो हाया जोंनि मथे बे गाज्रिथार सासे गोथै बादि मानसि हेन्डिकेप मानसिनि सायाव रेप केस खालामनायनि थाखाय जे सरकारा गोख्रों राहा लानांगौ जोङो गामिनिफ्राय बेखौ बुंना होनाय जाबाय आरो आं सिगां नोंथांमोननि बे मिडियाखौ हामबाय होनग्रोयो बेजों लोगोसे आङो बे गथ'नि आं बिफा आंनि नामा रबारेन नार्जार आङो लुबैयो बे जाय एसिस्टेन्ट फोरोंगिरि बे आंनि बिसाया सासे हेन्डिकेपबो माने एसे ब्रेनफ्रा बांद्राय थैयो बिनिखायनो आरो बे गथ'आ आंनो लोमजानासो दंमोन सानथामसो जाबायमोन बे लोमजानाया नाथाय आंबो ओरै दस्रा जायगायाव गसाइगाव थांनो ओंखारनायावहाय ओरैहाय बिमाबो मोनसे फिसा खामानिनि थाखाय दस्रानाव थांनायावहाय बेखौहाय मानसि गैयि खाबुखौ लानानै जिनाहारि खालामदों दा बिनि थाखाय आङो बेखौ थैजासे साजाखौ आङो सरकारनाव खावलायो दा नोंथांनि जे फिसाजो बे माबायदि थासारियाव दङ ओरैनो दाथ' बिनि देहाया बांद्राय मोजां नङा लोरबां मेडिकेल रिपर्टआवथ' मोजां मा ओंखारदों माने रेप खालामदों क्लियार जाबायना क्लियार जाबाय हौवानावबो खालामदों हिनजावनावबो खालामदों नामा नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला